गिबियावनो नोंथांमोननि बे नायगिरि आरो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ गिबियावनो जासिग्रोनाय जाबाय। थ' आं दिनै बेयाव बाहागो लाफैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। थ' दिनै उन्दै गथ'फोरा जोबोद मोजां खेला गेलेबाय दङ। थ' भबिष्यताव बेबायदि खेलाखौ बेबायदि आवगायलांबाय थायोब्ला दिनैनि जि दुलाराय बर' फरायसा आफादा जि बिथांखिखौ लानानै आवगायबोबाय दं, बेबायदिबाथाय जोंनि ओनसोलाव जोंनि बर'नि गेजेरावबो गोबां जोलुर गेलेग्रा ओंखारगोन होननानै आं आसा खालामो। आंबो मोनसे समाव गोबां गेलेग्रामोन, गेलेनो मोजां मोनो। थ' बयबो गेलेनांगौ, थुलुंगा होनांगौ, बे मोनसे थुलुंगाखांनाय बेखौ आं सानो। थ' बेबायदिनो देहाया मोजाङै थायो आरो गेलेनो हायोब्लाथाय। बे बान्थाखौ होनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। आङो सेथि बान्थाखौ दिनैनि बे बादायलायनायनि सेथि बान्थाखौ होदों। थ' आङो बिथां जायफोरा आंखौ बेबायदि लिंनानै लाबोबाय बिथांमोननिसिमबो दिनै रुपहि दख'रा बर' फरायसाला आफादनिसिम आङो आंनिफ्राय रोजा साबायखर बावो। फंबाय बिनानावमोना जाहाथे नायनानै नुनानै सोलोंथो आरो बेबायदिनो केरियार दानो हायो। जों बयबो मिथिगौ, नुबाय दिनै जोंनि बर'नि गेजेराव दुर्गा बर', हलिचरन नार्जारि, जमुना बर' बिथांमोनाबो दिनै गावनि गेलेनायनि गेजेरजों जोंनि जाथिखौ आरो गावजों लोगोसे एरियानि मान सन्मानखौ दिनै लाखिनो हादों होननानै आं सानो। थ' बेबायदिनो बयखौबो आं गेलेनो थाखाय खावलायो फंबाय बिनानावफोरखौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन लेखा बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि हिसाबै दिनै रुपहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा आन्डार 13 थामहिनबा 13 बोसोरनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिया बिथांमोननिया दिनै जोबथि सान। आरो बे जोबथि सानाव आङो दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। दिनै जोङो नुनो मोन्दों उन्दै जोंनि खुदियाफोरा खोब मोजाङै दिनै खेलाखौ गेलेदों। दा बेवहाय 13 बोसोरनि सिंनि जोलुर बादायलायनाय नैबे खेला बेखौ होनायनि गुबै थांखिया जादों जोंहा नैबे जोंनि भिथोरिया गामिफोरावबो खोब गोरों गथ'फोरा फुटबल जोगिरि दङ। दा बिथांमोनखौ जोङो दिहुनबोनो नागिरदों आरो बिथांमोनखौ जोङो साफा मोजां गेलेगिरि हिसाबै दिहुननानै बिथांमोनखौ डिस्ट्रिक्ट प्लेयार, स्टेट प्लेयार आरो नेसनेल आरो इन्टारनेसनेल प्लेयार हिसाबै जों बानायनो थाखाय जोङो सेस्था खालामगासिनो दङ। बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखिनि गेजेरजों बेयो फुटबल कम्पिटिसनल' नङा, गुबुन माखासे हाबाफारिबो नैबे मिशननि गेजेरजों जों लानाय जादों। दिनै उन्दै बैसोआव हाबा जानाय, दिनै जोंनि समाजाव दिनै दायना फोथायनाय, दिनै माखासे जोंनि उन्दै फंबाय बिनानावमोना दिनै ड्राग्सआव दिनै लोहाबनानै थायो। दा बैफोर माखासे हाबाफारिखौ एवारनेस खालामनो थाखाय नैबे बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दं। आरो बेनिनो मोनसे हाबाफारि हिसाबै नैबे 13 बोसोरनि सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिया मोनसे। दा बेवहाय जों दिनै नुनो मोन्दों गोबां गेलेगिरिफ्रा ओंखारबोदों। बिथांमोना फुटबल गेलेगिरि जानो गोसो दङ, नाथाय बिथांमोनखौ दिहुनना लाबोग्रा माखासे मानसि गैयामोन। आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जों आखायाव लादो। मानोना फुटबला मोनसे दिनै केरियारबो जानो हायो। साफा दिनै फरायसाफोरनि बिथांमोनानो मोनसे समाव गावनि देहाखौबो थिगैनो लाखिनो हायो फुटबल जुदि जोयोबा। दा बेबायदिनो दिनै गावनि थांना थानायनि मोनसे राहाबो लानो हायो फुटबल जोनायनि गेजेरजों। दिनै जों आरो बेखौबो नुनो मोन्दों बर' हारिनि गेजेराव बेबायदिनो साफा गोरों खेलागिरि बिथांमोना ओंखारबोगासिनो दङ। दा ओंखायनो जोङो उन जोलै फंबाय बिनानावमोनखौ जोङो बेबायदिनो जोङो थुलुंगा होनो जोङो सानदों। जाहाथे बिथांमोना खेला गेलेनायनि गेजेरजोंनो बेवहाय दिनै नांथाबना थानानै गुबुन जाहाथे आरो गाज्रि खामानिफोराव जाहाथे बिथांमोना नांथाबनानै थाया, बेखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोसो होबोदों। नैबे बेलायाव आङो थारैनो खावलायगोन बिटिसि सरकार आरो आसाम सरकार बिथांमोनखौबो खावलायगोन। जिहेथु जोंनि गेजेराव दिनै मोजां गेलेगिरिफ्रा ओंखारबोबाय, नाथाय बिथांमोना गेलेनो थाखाय मोनसे मोजां फिल्ड नांगौ। बे फिल्डफोरखौ बा गेलेग्रा फोथारफोरखौ जाहाथे सरकारनि फारसेनिफ्राय मोजां खालामनानै होयो नांनाय बायदियै। अब्ला जों आसा खालामनो हायो मोनसे समाव नैबे भिथोर गामि खेला गेलेनायनि गेजेरजोंनो बेवहाय दिनै नांथाबना थानानै गुबुन जाहाथे आरो गाज्रि खामानिफोराव जाहाथे बिथांमोना नांथाबनानै थाया, बेखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोसो होबोदों।
नैबे बेलायाव आङो थारैनो खावलायगोन बिटिसि सरकार आरो आसाम सरकार बिथांमोनखौबो खावलायगोन जिहेतु जोंनि गेजेराव दिनै मोजां मोजां गेलेगिरिफ्रा ओंखारबोबाय नाथाय बिथांमोना गेलेनो थाखाय मोनसे मोजां फिल्ड नांगौ बे फिल्डफोरखौ बा गेलेग्रा फोथारफोरखौ जाहाथे सरकारनि फारसेनिफ्राय मोजां खालामनानै होयो नांनाय बायदियै अब्ला जों आसा खालामनो हायो मोनसे समाव नैबे भिथोर गामिफोरनिफ्रायबो साफा साफा मोजां गेलेगिरिफ्रा निस्सय ओंखारगोन जोंहा फोथायनाय दङ। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360